खुलुमबाय स्टुडियो दं आं राकेश रामसियारि बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे समाव आसाम रायजिक प्रेसिडेन्ट एबा बिजेपिनि प्रेसिडेन्ट बिथां दिलीप सयकियानि सायाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव गोबां दैदेनगिरिफोरानो बे समाव दिलीप सयकियानि बेरेखा बाथ्रा बुंथिदों एबा ट्राइबेल बेरेखा बाथ्रा बुंनायखौ लानानै बे समाव गोबां दैदेनगिरिफोरानो बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनिफ्राय लानानै गोबां दैदेनगिरिफोरानो बिथांनि बेरेखा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो बेखौ लानानैनो बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङाबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो बे आयदाखौनो लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खुगा बेखेवदों। बिथाङा बुंथिदों जे दिलीप सयकियाया मोनसे आलादा मोनसे मेटारखौ लानानै एबा आलादा मोनसे आयदाखौ लानानै बिथाङा बुंथिदोंमोन आरो बैफोर बाथ्राखौ लानानै मोनसे राजखान्थियारि भाबै बाथ्रा बुंनो नाङा होननानै बाथ्रा बुंथिदों एबा फिननाय होदों बिथां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेखौ लानानै मोनसे राजखान्थियारि मोनसे जे दिगजों लांनाङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों जे बे बाथ्राखौ लानानै एबा दिलीप सयकियानि बुंनाय बाथ्राखौनो लानानै राजखान्थियारि दिगजों लांनो नाङा। मानोना बे समाव सिगांनिफ्रायनो जे बिजेपि राजखान्थि हान्जाया ट्राइबेलनि बेरेखा नङा बे बाथ्राखौ बयबो मिथिगौ। सिगांनि समनिफ्रायनो बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जाया सिगांनि समनिफ्रायनो जे बे समाव ट्राइबेलफोरनि जौगाथायनि थाखाय सानबोदों आरो हाबा मावदों आरो बे समाव दिलीप सयकियानि जे बुंफ्लांनाय एबा बुंनाय बाथ्राखौ लानानै बे समाव राजखान्थियारि भाबै लांनो नाङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो बिजेपि राजखान्थि हान्जाया ट्राइबेल बेरेखा नङा बे बाथ्राखौबो बुंथिदों बिथां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। नाथाय बे समाव सोंलु जाखाङो जे बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जानि रायजिक प्रेसिडेन्ट बिथां दिलीप सयकिया बे दिलीप सयकिया बिथाङा राजखान्थियारि फोसावदिं हाबाफारियावनो बिथाङा बाहागो लानानै बेफोरबायदि ट्राइबेल बेरेखा एबा बर'नि बेरेखा एबा बिटिसिनि बेरेखा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदोंमोन बे मोनसे बिसायख'थि फोसावदिं मेल जोबखांनायनि उनाव बेफोरबायदि बाथ्राखौ बिथाङा बुंथिदोंमोन जे ट्राइबेल बेल एन्ड ब्लक एबा बे समाव बिटिसियावनो माबोरैहाय मोननै आयेन थानो हागौ माबे हादरनि आयेन बियो जे जाय जायगायाव ट्राइबेल बेल एन्ड ब्लक आरो सिक्स सिडुल मोनसे थागिबि बा सिक्स सिडुल मोनसे ओनसोल बा जायगा माबोरैहाय डाबल एबा मोननै माबायदिहाय आयेन थानो हागौ बे समाव होनानै बाथ्रा बुंथिदों जायखौ बिजेपिआ सोरखाराव फैयोब्ला बेखौ जों नायफामनाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन आरो बिथाङा बिदिन्थि होबावदोंमोन जे गोलाव समनिफ्रायनो बे जायगायावनो रायजो जानाय बे ओनसोलावनो रायजो जानाय बिथांमोना माबोरैहाय हानि मोनथायखौ ट्रेन्सफार खालामनो हाया एबा हानि बिमुंखौ गुबुननो होनो हाया होननानै सोंथि खालामदों माबे मोनसे आयेन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बिटिआरआव माबोरैहाय डाबल आयेन होननानै बिथाङा सोंलु खालामदोंमोन आरो बेनि अनगायैबो दे गुवाहाटीआव जुदि बर'फोरा एबा ट्राइबेलफोरा हाबायनो हायोब्ला माबोरैहाय बे समाव असमिया सुबुङा सासे असमिया सुबुङा नैबे बिटिसि ओनसोलाव हाबायनो हाया होननानै गोख्रों सोंलु खालामदोंमोन। बे आयेना माबोरैहाय मोननै आयेन जानो हाखो होननानै बिथाङा बुंथिदोंमोन आरो बिथाङा मोनसे बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियावनो बे बाथ्राखौ बुंदोंमोन। नाथाय बे समाव बिथाङा सिंनि बाथ्राखौ दोननानै एबा बिथांनि बाथ्राखौ नागारनानै गिबि मन्थ्रि बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखौ राजखान्थियारि इस्यु खालामनाङा होननानै बाथ्रा बुंनाया जोबोदनो मोनसे साननो गोनां जानानै फैदों। मानोना बे समाव दिलीप सयकिया बिथाङा बिसायख'थि फोसावदिं मेल हाबाफारियाव लानानै बा हाबाफारियावनो बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव उदाङै बाथ्राखौ बुंथिदोंमोन उदाङै बाथ्राखौ बिथाङा फोरमायथिदोंमोन जे बे समाव फैबाय थानाय जुदि समाव बिजेपिआ सरकाराव फैयोब्ला सिक्स सिडुल आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि सायाव नायनाय जागोन एबा नायफामनाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों आरो मोननै आयेनखौ जोङो बे समाव गनायनाय नङा एबा गनायनाय जानाय नङा होननानै रोखा बाथ्राखौ बे समाव बुंथिनायखौ नुनो मोनदोंमोन। এই কথাটো মই অলৰেডি কৈছোঁ যে দিলীপ শইকীয়াৰ বক্তব্যটোক পলিটিকেল কেপিটেল কৰিব নালাগে কাৰণ অসমত আমি জনজাতি লোকসকলৰ কাৰণে কিমান কৰি আছোঁ এইটো ৰাইজে দেখিছে। গতিকে দিলীপ শইকীয়াই কিবা এটা বেলেগ প্ৰসংগত কিবা এটা কৈছে তাক ইলেকশ্যনৰ ইস্যু বনোৱাটো কোনো দৰকাৰ নাই।
কাৰণ আমি যোৱা 5 বছৰ বা সোণোৱালৰ চৰকাৰ মোৰ চৰকাৰ 10 বছৰ হৈ গ'ল আমি কিবা মানুহে বেয়া পোৱা কাম এতিয়ালৈকে কৰিছোঁ নেকি কতোতো কৰা নাই কিন্তু দিলীপ শইকীয়াৰ লগত মিত্ৰতা নাথাকে কিন্তু বিজেপিৰ লগত থাকিব বুলি চক এইবিলাক কোনে কোৱা ৰাজনৈতিক কথা বতৰা তাত মই সোমাব খোজা নাই আমি BPFৰো বিৰোধী নহয় UPPLৰো বিৰোধী নহয় মাত্ৰ এবাৰ পদুমক ৰাইজে ভোট দিব লাগে এইটোৱে কথা চক এই কথাটো মই অলৰেডি কৈছোঁ যে দিলীপ শইকীয়াৰ বক্তব্যটোক পলিটিকেল কেপিটেল কৰিব নালাগে কাৰণ অসমত আমি জনজাতি লোকসকলৰ কাৰণে কিমান কৰি আছোঁ এইটো ৰাইজে দেখিছে গতিকে দিলীপ শইকীয়াই কিবা এটা বেলেগ প্ৰসংগত কিবা এটা কৈছে তাক ইলেকশ্যনৰ ইছ্যু বনোৱাটো কোনো দৰকাৰ নাই কাৰণ আমি যোৱা 5 বছৰ বা সোণোৱালৰ চৰকাৰ মোৰ চৰকাৰ 10 বছৰ হৈ গ'ল আমি কিবা মানুহে বেয়া পোৱা কাম এতিয়ালৈকে কৰিছোঁ নেকি কতোতো কৰা নাই কিন্তু দিলীপ শইকীয়াৰ লগত মিত্ৰতা নাথাকে কিন্তু বিজেপিৰ লগত থাকিব বুলি চক এইবিলাক কোনে কোৱা ৰাজনৈতিক কথা বতৰা তাত মই সোমাব খোজা নাই আমি BPFৰো বিৰোধী নহয় UPPLৰো বিৰোধী নহয় মাত্ৰ এবাৰ পদুমক ৰাইজে ভোট দিব লাগে এইটোৱে কথা